नोंथांमोना सानदों जानांगौ मा मोसानाय फैलाबायखो भिडिअ ना थ' गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय जा बे मोसानाय भिडिअ देखायदों बेयो जाहैबाय जोंनि बाथौ थानसालियाव वर्कशप जागासिनो बे वर्कशपखौ होदों बिथां सार रमिउ पि नार्जारि सारा ओमफ्राय फोरोंग्राफ्रा गासिबो उदालगुरिनि होनना मिथिनाय मोन्दों आरो थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो जोङो मा मा मोसानाय सोलोंदों ओमफ्राय बे वर्कशपखौ 31 तारिखनिफ्राय 8 तारिखसिम लानाय जादों जोंबो सोलोंबाय जेनेबा आंबो सोलोंबाय सय दिन ना 7 दिनसो सोलोंबाय ओमफ्राय लास्ट प्रग्राम खालि थानो मोननाय नंला आरो जोङो गुवाहाटीयावबो वर्कशप दङ आं भिडिअ लानो मोनबा देखायगोन नोंथांमोननो थ' बेयाव थांनो खोथा दङ अब्लाबो माने एसे खोन्थाग्रोबाय आरो ससे लास्ट खालिनि प्रग्रामाव थांनो मोननाय नंला बायदि जाबाय आरो दा ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोङो दामनाय माबायदि दामनाय सोलोंदों मोसादों एसे आं भिडिअखौ लाबाय नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय फोरोंगिरि सारमोना साबा फैदों आरो खाम दामग्रा सिफुं सुग्रा आरो सेरजा फोरोंग्रा आरो जोंनि मोसाग्रा फोरोंग्रा सानै ओमफ्राय जोंखौ मोसाग्रा फोरोंग्रा सारनि मुङा थिराज रामसियारि ओमफ्राय मिस सासे दङ मिसनि नामा सिमा सिफुं सुनो फोरोंग्रा सारनि मुङा आगोमा बसुमतारी ओमफ्राय खाम दामनो फोरोंग्रा सारनि मुङा गपाल स्वर्गियारि आरो सेरजा दामनो फोरोंगिरि सारनि मुङा सोमखोर बर' रोंहांदोंना Tadi? Hai. Hai. Udah praktis. Sampai na. Kita mulai bayi kanai berlalu. Suwi hasil posting juga. Ada apa lagi? Sili bawa bener. Nggak nyok. Nanti masuk deh. सिफुं बैयाव सोलोंदों मा सेरजा बै थिन खाम ओमफ्राय गेजेराव मोसानाय साब्रै ओरैबायदि दावराव गोलोमनायबो दायो सोलोंगासिनो रुम्बा मोसानाय
One, two, three, four. One, two, three, four. Gini ya. One, two, three, four. Yang play. One. ओमफ्राय बेयाव साब्रैल' मोसानाय नुनानै नोंथांमोना साब्रैल' फोरोंदों माथो बेबायदि दासान आरोना माने गथ'फ्रा उन्दै उन्दैना स्कुल दंजोबो गासैबो सोरबा बायदिया कलेज दङ क्लास दङ थांजोबो गासिबो ओंखायनो जों माने आंहाथ' कलेज गैखाला आरो ओइ नानिमोनाबो क्लासाव थाङाखै ओंखायनो जों साब्रैजों मोनसे एसे बेलेग मोसानाय फोरोंना होलांनाय सार होननायाव सारा माने जोंखौ रुमबां मोसानाय फोरोंदोंमोन आरो ओंखायनो जों साब्रैल' 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2 điểm lại. 3, 4. 1, 2, 3, 4. 2, 3, 4. Hey, mana kita nak? 1, 2, 3, go. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. दसतानिफ्राय 11तानि क्लास जोबनानै रानथाब खुनथाब 3तानि क्लासखौ नेनोसै जों बेयावनो जि बिजि मालाय अन्था फुंनि 6टायाव जायो क्लास 7तासिम नामा मिथिया सिरथा ओमफ्राय माने स्कुल थांग्रा गथ'फोरनि थाखाय आरोना जों स्कुल जोंना गैथ'ला नालाय कलेजबो गैला हगारजोब्बाय नालाय ओमफ्राय जोङो 10तानिफ्राय लायो 11तासिम ओमफ्राय दा 3तानिफ्राय जालायसिगोन 5ता 6ता 4ता नङाबा 5तासिम जासिगोन जों सोलोंगासिनो 9तासोआव सोलोङो रुमबां मोसानाय रुमबां गोदान जोंनियाव जेनेबा ओमफ्राय रुमबां ओइ 10तायावसो सोलोंनाया ओमफ्राय बेलासिनिया मोसाग्लां जाबाय कमप्लिट साननै ना सानथामजों ओमफ्राय आरो बागुरुम्बा फोरोंगासिनो जोंना गोजानद्राय नालाय न'आव थांनोबो हाया ओमफ्राय जोङो 3ता बाजिनायखौ नेबाय थायो आरो 11तानिफ्राय 12तानिफ्राय 3तासिम नोंखौबो नायहरसिगोन आंखौ दाबो थायो आं खोथा बुंबासो सुब्रियो आं सिरि थाबाबो मानो फाग्लि मालाय ममताया सोलोंदों सेरजा मना सिफुं इसोर सानै सिफुं मोसाग्रा खाम ओरैजाय मालाय जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सांखाथि गामियाव जोंनि बाथौ थानसालियाव आनसलिकनि बाथौ थानसालियाव जागासिनो आरो गथ'आ बिदि जागासिनो 30 तारिखनिफ्राय जादों 8 तारिखसिम जागोन आरो दिनै 8 तारिखल' ओमफ्राय दिनै 2 तारिख जाबायानो ना दिनै 2 जाबाय 2 3 4 5 6 7 8 आरो सानब्रै बावसिगोन ओमफ्राय साननै प्रेक्टिस लागोन बिदि बायदि खोमा आरोना आरो सानथाम बा सानब्रै दंसै होन्दों जोंखौ फोरोंग्रा सारा जोंना बे वर्कशपखौ गासै दं बेलाय नोंहा माना खोबनांगौ आयौ रायलायखोमाबायहाय मालाय बिजावजालि सानैजों Ready? 1, 2, 3, go! 1, 2, 3, 4. 1, 2,
3 4 सोरनियाबा गोजौहा बायावबो फिसा जादों आखाया बा नङामोन बा गोजौआवनो दै दे खेबसे लास बायदि बाला बबेयानो मेन मोजां जाना देखायनांगोन दै होमबासो स्र' मोजां नुगोन दे 1 2 3 go 1 2 3 आखाइ गोजौ 4 1 गंथार 2 गंथार 3 4 stop एबार गिदिंसै खेब्रैया दै खेब्रैया गोसानो खायदा दे ओमफ्राय दायथ' होना गालांगोन नोंसोरनि गेजेरावनो जाय मोजां मोसानाय मोनसे सेलेक्ट खालामनानै दायथ' होना गालांगोन दै नोंसोरनि गेजेरावनो मोजां मोसानाय देखायनो दे दै ओरैनोथ' नङा दै बिदिखौ नङा बारजोंगोनसो दै नै बिदि बारजोंगोन मिथिबाय दा बिदि बारजोंगोन गोजौ जानानै बोगोन दै दे आखाइ फार गोजौ जा ओइ मोनगोन आखाइ फाननाया दे 1 ओरै बिजा लोगोआ अबेथिं दङमोनलाय गावबागाव होमबा लोगोनि उल्था जागोन नालाय उल्था गोजौ जागोन नानिया लाइना नोंनि लाइना लोगोनि ओमफ्राय जाय